हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं फिन खनसे बरायग्रोनाय जालायबाय स' आंनि भिडिअखौ जुदि नायनो गोसो दङ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं दा हाथायाव थांनो ओंखारदों आरोना ओमफ्राय आब' सासे दङ बिसानि बिजांसो थांगोन आरो दादानि हाबा दङ जोंहा बिनिनो दख'ना नायनो थांनायदो मोजां मोनबाथाय लाबोसिगोन मोनाबाथाय गैला नायै बाजाराव माबायदि दख'ना ओंखारदो स' नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायलांबाय थाबानो जाबाय दे र' दा खोन्थिगोन आं बायदेवखौ नै बिनानावाबो थांगोननो हिसाब बिब'आबो थांगोन ओमफ्राय नायलाहैलाय लाजिलायदों दिनैया दासो फैगासिनो दङ बिब'आ खारबो माबायदि थांनो नागिरदों खोन्था माइबासो ओरैनो बेलाय लाजिनि बिसोर सानै मानसिया ओमफ्राय सोर सानै बियो जेमाजों माबाया सिगां ओमफ्राय थांना जालायबाय ओमफ्राय थांला दा थाबायनासो थांनो नागिरदों जों दा स्कुटिबो गैजाया साइकेलबो सालायनो बायो होनलाय बाजार जाबोना बाजार इखि जा था आरो जिं नै साजावनो हायि जों गैजा ज'नो आंबो रोंगौ रा हमनो नों बिदिनो बाज्लोबाय मोदोमहांबाय गाइस हाथाया बेलेग मोदोमखायो मिथियाबा हाबजेनबाय नै जों हाथायाव दख'नाखौ नायग्रोखानोसै लादो नायदि कालारा दंखोसै आंनि गोमोखौ नङाबाथाय दखानदाव नाख्रेबनाय मोजां आरो गावसोरो बिमा मा नायगोन दा फाग्लि जाजोबदों मा होलानो मा ओइ हाथायखौलाय बेसे नायबाय थानो नायनांला रावबो रानि लंपेन्ट मा होनदों दानाबा हाथायनिफ्राय फैनानै खान्थाल जालायनोसै आरो सोरनाव खान्थाल दंबावो नै कताल खान्थाल जानोसै आरो दा खामलाबो नै गोबावथार जाबाय मा खान्थाल मोनजाया ओमफ्राय दिनैसो जाबाय मैयाना माबा हाना दोनदोंमोन ओमफ्राय आं फैबाथाय दानगासिनोमोन आरो आइया ओंखायनो मोनजाफैबाय हाथायनिफ्राय फैनानै जाफैबाय आरो बिराद गोथावखा खाथियाव बाबुबो जागासिनो नाथाय नायजाया आरोना ओमफ्राय हाथायाव थांनो दख'नाखौ लाना फैबाय आरोना गांसे ओमफ्राय हाबायाव गानबाथाय नुसिगोन दा आं जाबाय थानोसै खान्थालखौ बाय बाय